न'फ्रा गासैबो एरखुजोबनांबाय नै दैया ओरैसो फैजोब्बाय नै दैया फैनांगौमोन दैया दै देरनानै बाबोनो हायाखै नायलांनो हागोन रायजोफोर बे गासैबो न'जोंबो नै आंला गासैबो खुरखालांजोब्बाय बारि बागान गासैबो गैला गासैबो गैला बिफाङा महर लानो हमबाय फैनो हागोन रायजोफोर लैथो दोहौ गेजेरजों आंनि जिउ लामाया चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला लैथो दोहौ गेजेरजों आंनि जिउ ओरैबायदि गिलु-बालु खानामाखानिफ्राय फैनानै लोमसावनाय दैबाना मोजां मोजां न'आ गासिबो थांजोब्बाय बारि बागान गासिबो थांजोब्बाय नै आंनि गय बागान माइ दै गासिबो फाथो बागान आंनि जिउ लामाया साग्लोबोबा खोमसिया बेंखनोब्ला दोहौआ दायो गासिबो बे मानसिफोरा बेयाव थानाय मानसिफोरा रिलिफआव थानांनानै दङ बेंखनोब्ला दोहौआ ओरैबायदि खस्थ'यै लैथो दोहौ गेजेरजों आंनि जिउ लामाया नायनो हागोन आं फारि फारि दिन्थिलांगासिनो दङ रिलिफसिम थानायखौ ओरैबायदि खस्थ' जानाय थानाय ओरैबायदि बिथांमोना नै खस्थ' मोननानै दङ नै ओंखाम संनो थानो ओरैबायदि आदिबासि गासैबो हान्थिनाय लामाया उन सिगां दैदेनलांनो रावबो गैया फोरगु नोंनि अनगा हान्थिनाय लामाया उन सिगां दैदेनलांनो रावबो गैया फोरगु बेयाव दै लोंनो थाखाय ओरैबायदि गोनांथि जानायखाय बेबायदिनो दंखल बेफोरबायदि राननानै होनाय जादों नोंखौ नागारना खोमसि दरसि बुहुमांनि नोंखौ नागारना लैथो दोहौ गेजेरजों आंनि जिउ लामाया ओरैबायदि दुखुनांथाव संनाय खावनाय थासारिफोरा दङ ओरैबायदि गाज्रि बिथांमोननि हालोदा जोङो उन्दुनो थानो ओंखाम संनो होनो जायगा बिराद कठिन जाबाय फैगोन बोथोरा गिलु बालु आयो खोमसि जोमै बारहुंखा आर सारन्थाइनि फैगोन बोथोरा गिलु बालु आयो खोमसि जोमै बारहुंखा आर सारन्थाइनि फैमालसो जागोन थांखि नों नङा
नङाबोला फैमालसो जागोन थांखि नों नङाबोला लैथो दोहौ गेजेरजों आंनि जिउ लामाया लैथो दोहौ गेजेरजों आंनि जिउ लामाया